लोगोफोर नोंथांमोना सोंबाय थायोमोन नोमबाजैया बर' नंगौना नङा होननानै बिसिना जाहैबाय बिमाया बर' बिफाया मा होनो उरावमोन नामा उराव दा बिफाया उराव आरो नोंथांमोना हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोना माब्रै दं आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं लोगोफोर इसोरनि अननायाव जोंहा दिनैसो थांखांदों एकदम अखा हानानै मबाइलानो चार्ज गैयामोन आरो दिनै सान्दुं दुंबायना आयु अयथासार सान्दुं दुंबाय जिरायनो हालाया नोगोद गरम जायो आरो जोंना प्लास्टिकनि न' नालाय बियो प्लास्टिकनि जिरायग्राया अयथासार गरम जायो आरो जिरायनो थाखाय दंफां लाइफांबो गैया नालाय बिराद सान्दुं आरो नाहरलाय आयु नुलायखाया मोदानलायनाय सान्दुं दुंखादों आरो दिनै मबाइलानो थै हाबनानै दंमोन सानथाम सानब्रैसोआ जाबायमोन ओरै जोंनिथिंथ' कारेन्टबो गैखाया नालाय हादान जायगायावलाय दुंबाबो होनो मोना एसे गाहामल' मबाइलखौनो नारनो हालामोन सलार दंबाबो खामानि गैलामोन दिनैसो बोरैदि सान्दुं दुंखो मैयाबो दुंदों आरो मैया इसेबां मानि नङा मबाइलखौनो चार्ज होनो हायाखै मैया ओमफ्राय दिनैहाय एकदम सान्दुङा दुंखावलायबाय मा होनो सारायफोरखौ सान्दुङाव दोननानै दाउदैफोर एवबा मोनलायखासिगोन आरो ओरैबायदि सान्दुं दुंबायना बिदिनो दुंबाय थाबाथ' मोजां जासिगोन एवमाबो लायनांसिगौमोन सान्दुङा गोसाथार खबर सबर मोजाङैनो ना लोगोफोर नोंथांमोना जोंहाथ' बिराद मोजाङै दङ आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आं अमा लायगोन अमा लायनोसै जोंना अमाया नोगोद सान्दुं जाबाय सान्दुं गोसाथारना नायलाय खुमब्रा बिफां मानि मोदानफबलायबाय रानजोबखाबाय आरो खुमब्रा फिथाइ नुलायनाय रानजोबखाबाय एबारावसो बिलाइफ्रा रानजोबबाय अमायाबो फिसासो जोंना थुनथुलिनो सान्दुं दुंनानै हनै हनै मालाय अमाया बैजों खानसे सिङाव बनबो सिनखाजोबबाय आं होख्लायबाय सान्दुं दुंनायनि बना जोंना जोबनो थांखाया रेडिमेडखा आरो जोंना मावजि फिसाया माथामखा मोजां मोजां दांजायानोलै बिमाया लायानो मावजि फिसाखौ दांजाया लोगोफोर नोंथांमोना सोंबाय थायोमोन नोमबाजैया बर' नंगौना नङा होननानै बिसिना जाहैबाय बिमाया बर' बिफाया मा होनो उरावमोन नामा उराव दा बिफाया उराव आरो नोंथांमोना नोमबाजैखौ मिथिनो लुबैबाय थादोंमोन ना बर' नंगौना नङा होननानै माने ससे बर' ससे हारसा थांबाय आरो ससे बर' ससे हारसा दिनै आं क्लियारखौ होखाबाय नोंथांमोननो बेनो आरो अबसे बर'आनो बर' बिमानिनो फिसा बिफायाल' बर' नङा आरो बिमाया बर' बिमानिनो फिसाखा थ' दै लायनोसै जोंना दैयानो जा गोथौआवसो लायनांगौ आरो बिराद गोजौ एकदम हाखर गोथौआवसो मानख्लायलायनानै लायखानांगौ लोंग्रा दै आरो बिदिनो थोरसि लथा सुनायफोरनि दैफ्रा एकदम गोथौआवसो लायथारखानांगौ नोंथांमोना जोंनि भिडिअआव थालांबाय थादो लोगोसे नायलांबाय थादो जोङो देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो थ' सिंसाब मैगंबो दङ सिंसाब मैगङाबो जा बरिया सान्दुङानो गोसाथार बेलासियावसो खायनांसिगोन थ' थांसै दा नायनायथारा नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि भिडिअआव लोगोसे थालांबाय थादो जोङो दै लायनोसै दायो बे लामाखौ नायनै जा गोथौआवसो बा ओइयावसो नै दै लायनांगौनो गोथौखा दै थिखोबोनांगौआ जाफबखायो गोथौआ जा गोजौ मानख्लायबोखाबाय जोङो गेट दंलायबावसो नै होथेलायबावनाय ओरै नाहरोबा नै जा गोजौ मानखोलांखानांगौ
दै बाल्थिंसे बाल्थिंनै लांनांगौआ ओमफ्राय नैबे लोंग्रा दैया जोंना बे लोंग्रा दै ओमफ्राय नैबेखौ मा मैगं होनोमोनलाय ओमफ्राय नै सिंसाबा बिसोरनो नै बे गासिबो सिंसाब गोजा बे सिंसाब गोजा नै ओमफ्राय नैबे जाहैबाय सिब्रु बे गासिबो सिंसाबनो जाजासिगोनदांथ' बेखौ नै आनैमोना जानो होनगासिनोलै गसाइगावआव हैनांगौ खानानै बे लोंग्रा दै नै बेनिफ्राय लांफैयो जों अखा हायाबा थ' लांफैयो ओमफ्राय अखा हाबा अखा हादैखौ आजावो आरो गेट दंथेलेखायनो जोंना दावखोलांनांगौ नै जा गोथौखा दंफांनि गेट जोंना दा बेलासि नागिरनोसै मैगङाबो सिब्रु दंलाबायथारो बेजों खावफैदो सिंसाब दङ बाल्थिंसेल' लांनोसै सान्दुं गोसा लांनो हाया दैखौबो फाराव लाबोफादां दैयाबो बुरसिथार आराम निजिरा बिहा निजिरानि दै बेखौनोथ' आं होनबाय थायोमोन साख्रि आवला फिसाइखौ लानांगौ होननानै साख्रि आवला फिसाइखौ लानो थिनबाय दाना ओरै गरिबफोरनाव फैनानै नै दै रोगानांनो साला नोगोरनो खस्थ'नो ने दा मालाय साख्रि आवला फिसाइखौ नाङानोलै आलु बाथोनजों मोखां नायलाय माबानायखौसो ओंखाम मोनजानायखौसो लायो नै आंथ' लाखाया जाहैबाय दैखौहाय आंहा बोलोआनो गैथारला लाग्राया नै दङ जोंना ट्रेक्टर गाज्रिना दङ लाग्राया बिदियाव आं सोलाबथारा आं फैसायाबो बांसिन जाबायमोन जानायालाय आं लानोसै गुसुथार लोगोफोर एकदम दै बाल्थिंसे लाबोनाया थैलायथानसैमोन हादानाव संसार जानाया गोरलै नङालै एकदम बिराद खस्थ' जायफोरनियाव माने दैफ्रा इजि बेफोरनियावसो मोजां जोंनियाव दैयानो गैयाना थ' जोंनियाव नट फर इजि आरोना दै गैया नालाय दैनि प्रब्लेम अखा हाबाल' जोंहा दैखौ आजावनानै मोनलोङो जाहैबाय नङाबाथ' जा गोजान रोगाना लायखानांगौ आधा किल'मिटार जाफ्राम नागिरलायनाय गोजानाव थांनानै लायनांगौ जा गोथौ मानख्लायनानैसो लायखानांगौ दैखौनो बिराद खस्थ' बुंजाया थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआ जोंना सफैगासिनो दङ नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो हा थ' लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ गोदान भिडिअखौ नुनो मोनगोन गोदान ब्लग भिडिअखौ नोंथांमोना जोंनि चेनेलाव गोदानैबा साबस्क्राइब खालामना लादो आरो हायोबा भिडिअखौ साबस्क्राइब खालामना होदो फिसानो साबस्क्राइब खालामना होनानै शेयारबो खालामना होदो आरो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै गोजोन्थों।